मिसुलिया मास्टर जों डेन्जार, मिथिबाय? मिसुलिया मास्टरखायनो जों देरहादों नामा? मिसुलियाव देरहायो हदाय हयथ' जय। सोरबा जुदि मिसुलिया आंखौ बुङोबा जों देरहादों, माने हदाय हयथ' जय, जयासो देरहायो, मिसुलिया देरहाया। मिसुलियाखायनो प्रमद बर'आ 5 बोसोराव जेनदों। मिसुलियाखायनो प्रमद बर'खौ रायजोआ नागारदों। मिसुलियाखायनो प्रमद बर'खौ रायजोआ जोगारदों। मिसुलियाखायनो प्रमद बर'आ हातजोंल' देरहादों। मिसुलियाखायनो दा प्रमद बर'आ नैयावबो जेनगोन, बास। थानाय नंलाबो होननो हाया, हा थागोन, साफा सानै थानोथ' नांगोन, नङा होमबा? सोरबा नागारनो हायिबो दोङो। प्रमदखौथ' नागारनाङा, नङा होमबा? बेजोंनो मानसि जानाय, बेजोंनो बिल्डिं लुनाय, बेजोंनो ओइ माबा जानाय, ओइ मानसि जानाय मानसिफोर दोङो। बेखौ गारना थांबाथ' नोंहा गाद्दारिसो जाबाय, नङा होमबा? नों था, प्रमद बिथांजोंबो था। बिथाङानो मानसि बनायबाय, बिथाङा नोंखौ लामा दिन्थिबाय, बिथांनि मुंनो बिल्डिं लुबाय, बिथांनि मुंनो गारि बायबाय। बेखौ नों गारनानै जुदि थाङोबाथ' नोङो एसे साननो गोनां जागोन, दुखु मोनगोन। प्रमद बर'आबो बिखायाव नांगोन। केन्डिडेट जानो नोंथाङा गोसो दंथारो? बेफोरखौ दा बुंनो हाया। जोंहा महेश्वर सारखौल' देरहासारनांगौ, बिथांखौल' देरहा होनांगौ, बिनि उनावसो जों बुंगोन। आচ্ছা, नोंथांनि सायाव मोनसे अजद फैदों दै, नोंथांखौ। अजदखौ मिसुलिया मास्टर जों डेन्जार, मिथिबाय? मिसुलिया मास्टरखायनो जों देरहादों नामा? मिसुलियाव देरहायो हदाय हयथ' जय। सोरबा जुदि मिसुलिया आंखौ बुङोबा जों देरहादों, माने हदाय हयथ' जय, जयासो देरहायो, मिसुलिया देरहाया। मिसुलियाखायनो प्रमद बर'आ 5 बोसोराव जेनदों। मिसुलियाखायनो प्रमद बर'खौ रायजोआ नागारदों। मिसुलियाखायनो प्रमद बर'खौ रायजोआ जोगारदों। मिसुलियाखायनो प्रमद बर'आ हातजोंल' देरहादों। मिसुलियाखायनो दा प्रमद बर'आ नैयावबो जेनगोन, बास।